हेलौ गाइसमोन जों दंफैयो दा अरुणाचल हाजोआव अरुणाचल हाजोखौ नायदो माबायदि बांकाना आइजो होलांबायानो मालाय माखासेया मानखोलांनाया सोरबाफोर नायनो गोसो दंमोन नायदो गाइसमोन जायगाफोरखौ बिराद बिउटिफुल जायगाफ्रा समायना रमायना बिबार बागानल' गैया माथ्र हाजो गुगानाय गोजा गाहाय सानदों आरो ना गाहाय नङा बिराद गोजौ गाखोनोनो हालाय लांला मेंग्लिजोब्बाय आयै फिसा गोजौ गाखोलांनो जोङो लागाव बोरै गुखोलै बिदि बिराद बरिया दै जायगाया ओइ मानसि गाखोलांगासिनो आमलाय फिथाइ नागिरग्राफोर आमलाय फिथाइ मोनजेनबायना दा 20 थाखा केजि आमलाया बेखायनो आमलाय फिथाइ नागिरनो थांदों बिसोरो थांनाय दैज्लाङाव गुगाजोबदों बेयो हाजोआ जारु रज'लायबावदोंसो नै बरियानो खालमासि मोनगोन जारुखौ हाबाय गाखोखांबाय सासेया डायलग होलागासिनो देग्लायनि भिडिअ एगारगोनखौ फेबेनां भिडिअ सिबिसुला रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय रायजो राजा नोंथांमोन बेजोंसो दा नोरैसो नै माजों थांखो लामाया नोंथांमोना बर'नि थैखौ बिराद गोजौ गाखोबोबाय आरो जोंना गाहायनिफ्राय एकदम जोबथाबाय बेनो हाजोआ हाजोआनो जोबथाबाय जोबनाया गुगानाया जोबथाबाय आरो थांबावगोन जों गोजानाव बे सेथि हराव दिन्थिनो थाखाय आखायाव लादों ओइ गोथौनिफ्राय गाखोबोदों जों बै गोथौ दंग नुहुरनायनिफ्राय गाखोबोयै इसे मोनफैबाय दा गाखोगासिनो नै दा नै लोगोफोर लामाखौ नायदो माबायदि दं एकदम खाथ्रा लामाया मेंग्लिजोबखायो आरो नुवाखै आयौ सोरबा मानखोलांबायानो आं बाहागोन हाया ओइ जेदा येत बाब बोरै मानखोलांखोलैसैलाय जेनथेन हाबाय नै माबायदि थिया लामाफ्रा आयौ लोगोफोर भिडिअखौ फोजोबनाय जासिगोन बेखिनियावनो नायदो नै सिनारिखौ एसे नायसादो उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन दोनथ'नोसै जों खामानि मावनोसै